खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों फिन सासे बर' सुबुंनि जिउ खहा 70 बोसोर बैसोनि प्रबिन बसुमतारिया हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जाबाय। कलियाबरनि राहाधलायाव जादों बे जाब्रबथाया फोरमायथिनाय बायदिब्ला फुंनि 5:20 प्रबिन बसुमतारिया मोसौनि थाखाय आदार लायनो होननानै न'निफ्राय 200 मिटारसो गोजानाव थांदोंमोन। बेयावनो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव बिथाङा अबथिरायै जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय मैदेरा कलियाबरनि हाग्रा ओनसोलाव हाबनानै दंफैखायोमोन आरो मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोदोंमोन। गमामायैनो 70 बोसोर बैसोनि प्रबिन बसुमतारिया मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जामारबाय। आरो बेबायदि मैदेरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय जाथाया बेजों खेबथाम होननानै फोरमायथिदों। 3 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय। 3नि मादाव 2आनो बर' आरो 1 नेपालि होननानैबो फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिदाय लासिगोन। फोरोंगिरिनि साख्रिखौ एंगारनायनि उनाव दा दिपेन बर' बिथाङा एबसुखौबो एंगारसिगोन। एबसु एंगारखांनायनि उनाव UPPL दोलाव अफिसियेलि हाबगोन नामा दिपेन बर' बिथाङा? दिनैनिफ्राय जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि उनावनो एबसुनिफ्राय बिबान एंगारगोन दिपेन बर' बिथाङा। बेखौ दिपेन बर' बिथाङा गावनो फोरमायथिदों। बिथाङा फोरमायथिदों दि आं 20 बोसोर एबसुआव खामानि मावबाय आरो 5 बोसोर आफादगिरि हिसाबै खामानि मावबाय। आंनाव जेसेबां गोहो दंमोन बे गोहोखौ बाहायनानै हारिखौ सिगां फारसे लाबोदों। फैबाय थानाय समाव आं बिबान एंगारखांनायनि उनाव गोदान दैदेनगिरियाबो सिगां फारसे आवगायलांनायनि खामानिखौ मावनो नांगोन होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बुंथियो दि एबसुनिफ्राय बिबान एंगारनाया आंनि थांखि। गोलाव सम खामानि मावबाय, दा आंनिया बैसो जाबाय। बेनिखायनो गोलाव सम एबसुआव थानाया गाहाम नङा होननानै बुंथियो दिपेन बर'आ। जायनाखि दिपेन बर' बिथाङा अदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय रिजाइन होखांबाय। बेनिखायनो फोरोंगिरि जाफिननायनिबो जेबो आसा गैया बेखौ फोरमायथिदों। बेनिखायनो बिथाङा राजखान्थियाव फैनो हागौ होननानै जों आसा खालामनो हायो। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय लानानै 6 मार्चसिम क'क्राझार जिल्लानि दतमानि बड'फा फोथाराव एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा जागोन। 6 मार्चआव नखर मन्त्रि अमित शाहजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ हांख्रायहरदों होननानै फोरमायथिदों। गासै 7,000नि गोबां आलासिफ्रा फैगोन। 50,000नि गोबां कलेज इउनिभारसिटिनि फोरोंगिरि आरो प्रिन्सिपालफोराबो बाहागो लागोन बेखौ फोरमायथिदों। थांनाय 10 साननिफ्राय गोमानानै थानाय फरायसाखौ मोननो हाबाय। फबनानै दोननाय हालोदाव बोखांनो हादों फरायसाखौ। बिबथैयानो बुथारदोंमोन फरायसाखौ। हाजोनि बरनिनि थागिबि फरायसा नुरजाफर आलीया थांनाय 10 साननिफ्रायनो गोमानानै दंमोन। दा बिथांनि गोथै देहाखौ फबनाय हालोदनिफ्राय बोखांनो हाबाय। बिबथै साद्दाम आलीनि सायावनो सन्देह खालामनानै नखरनि सोद्रोमाफ्रा पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बे लेखायैनो पुलिसा साद्दाम आलीखौ हमनानै सोंनाय फिननाय लादोंमोन, जेराव साद्दाम आलीया सिमान लादों आरो जेराव फबनानै दोनदों बे जायगाखौ खोन्थादोंमोन साद्दाम आलीया। बे लेखायैनो फबनानै दोननाय नुरजाफर आलीनि गोथै देहाखौ दा बोखांनो हाबाय। फोरमायथिनाय बायदिब्ला बुथारजानाय नुरजाफर आलीया हायार सेकेन्डारि सेकेन्ड इयारनि फरायसामोन। मा जाहोननि थाखाय बुथारदों बेखौ लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला साद्दाम आलीनिया नुरजाफर आलीनि बिमाजों इनाय सोमोन्दो दंमोन। बेखौ लानानै थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो बिसोरनि गेजेराव दावराव दावसि जाबोबाय थादोंमोन। बेनिखायनो साद्दाम आलीयानो नुरजाफर आलीखौ बुथारदों जानो हागौ होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा सन्देह खालामदोंमोन आरो बिबथैनि हेंथायैनो एफआइआर होदोंमोन। अल आसाम पलिटेकनिक फाउन्डार फेकाल्टि एस'सिएशननि बानजायनायाव गोख्रोङै धर्ना होनाय हाबाफारि बानजायदों। सोलोंथाइ मन्त्रि गो बेक स्लगान होनानै धर्नायाव गोमसारहोदों। 9 बोसोर कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरि मावनायनि उनाव साख्रिनिफ्राय रिलिज खालामबाय आसाम सोरखारा। गासै 73 पलिटेकनिकनि फोरोंगिरिफोरखौ साख्रिनिफ्राय बोखारबाय आरो साख्रिनि थाखाय गोदानै आनजादाव जिरायफिननो थाखाय खावलायदों सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगुआ। डक्टर रनज पेगुनि बे बिबुंथिनि उनावनो बांसिनै खुद्रिदों साख्रि दानजानाय बिथांमोनहा। मानोना कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिब्लाबो कलेजनि हेड अफ डिपार्टमेन्ट, प्रिन्सिपाल इनचार्ज बिबान होनायजों लोगोसे कलेजनि गासैबो खामानिफोरखौ 9 बोसोर मावहोदोंमोन। नाथाय दा फरायसाफोरजों जयै आनजाद होफिननो थिननाया जेबो जुक्ति गैया होननानै बुंथियो। मानोना जेसेबां एन्ट्रेन्स आनजाद दं बेफोरखौ उथ्रिखांनायनि उनाव
PhD खालामखांनायनि उनाव MTech खालामखांनायनि उनावसो बेबायदि आनजादखौ माबोरैहाय गले गले होफिननांगौ आरो गावनि फरायसाजोंनो माबोरैहाय आनजादाव जिरायनांगौ बेखौ लानानैबो सोंथि खालामो सोरखारनिसिम आरो सोरखारा जुदि साख्रिनिफ्राय बोखारमारनो मोनब्ला 1 बोसोरनि उनावनो मानो बोखाराखै 3-4 बोसोर मानो सार्टिफिकेटखौ लाखिनानै दोनदों गुबुनाव साख्रि मावनो मोना होननानै एफिडेभिट लादों नाथाय दा 8 बोसोर साख्रि मावनायनि उनाव साख्रिनिफ्राय होखारदों अदेबानि साख्रिखौ दानदों होननानै खुद्रियो आरो खौरां बिजोंनि गेजेरजों गावसोरनि खुद्रिनायखौ दिन्थिफुङो बिथांमोनहा प्रशासन आरो थिखादारनि गोरोन्थिनि थाखायनो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों सासे उन्दै गथ'साया लामा जिङाव बानायनाय ड्रेननि लहाया उन्दै गथ'सानि गोदोनायाव हाबदों जायजों गाज्रि जोखोम जानो गोनां जादों सासे उन्दै गथ'साया चिरांनि काजलगावनि 2 नं वार्डआव जादों बे जाथाया ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला ड्रेन बानायनायनि खामानिया 2 दाननि गेजेरावनो जोबनो नांगौमोन नाथाय 1 बोसोरनिफ्रायनो बे खामानिखौ दिनैसिमबो मावगासिनो दं खामानिया दासिमबो जोबाखै बेनि थाखायनो गोबां लहाफोर ओंखारनानै दं होननानै फोरमायथिदों ओजोंहाय मोनसे समनि गेजेरावनो खामानिखौ फोजोबनो नांगौ होननानै प्रशासननिफ्रायबो सिमा होनो नांगौमोन बा समय होनो नांगौमोन नाथाय प्रशासनाबो जेबो होआखै जायनि जाहोनाव बेबायदि खामानिया गेहेलेम जादों आरो गोबां सुबुंफ्रानो बेयाव जाब्रथाय जाबोनो गोनां जादों होननानैबो अजद होयो ओनसोलनि सुबुंफोरा सेकेन्ड हेन्ड गारि मटर बा मबाइल बायनायाव सांग्रां जा श'रुमनिफ्राय सेकेन्ड हेन्ड मटर साइकेल बायनानै बायग्रा सुबुङाबो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों सिखाव जानायनि सिमा गैया आरो 2 नम्बर खामानि जानायनिबो सिमा गैया जोंनि रायजोआव नकल पेन कार्ड नकल आधार कार्ड बानायनानै मटर साइकेल स्कुटि बा साखा खब्रै गारिनिबो नंखाय डकुमेन्ट बानायनानै फिन खावनाय गारिखौनो माखासे श'रुमाव फानदों गिबियाव खावनाय मटर साइकेल स्कुटि बा कारखौ सिखावनिफ्राय खम बेसेनाव बायदों बेनि उनाव नकल फोरमान बिलाइ बानायनानै खावनाय मटर गारिखौनो श'रुमनिफ्राय फानदों बेबायदि मटर साइकेलखौ बायनानै खैफोदाव गोग्लैदों सासे सुबुङा श'रुमनिफ्राय सेकेन्ड हेन्ड मटर साइकेल बायनानै न'आव लाबोनायनि उनावनो मटर साइकेलनि गुबै बिगोमाया लोगोआव पुलिस लानानै न'आव सफैदों आरो मटर साइकेल बायग्राखौ हमनायजों लोगोसे सेकेन्ड हेन्ड मटर साइकेल फानग्रा श'रुमाव मावग्रा सासेखौ हमदों नाथाय श'रुमनि गुबै बिगोमा इमताज आलिया खारखोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों मरिगाव पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जादों दायनिगिरिफोरा नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 2 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों